खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 नभेम्बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां जायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव अननाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, गोजोनै थानो हागोन आरो गोजोनखौ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, माखौबा साननानै सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन आरो दुखु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा, लोमजानाय एबा गुजुनायजों खस्थ' मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन, गुबुनजों गोरोबनो रोंगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा, न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन, समाजाव मान मोनगोन, गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन, सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन आरो हेफाजाब मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव खहा जागोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन। सोरनिबा हेफाजाब लानानै खामानिखौ मावोब्ला अदेबानि मावफुंनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन, मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन, हारसिं थानो गोसो जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा।
वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दङ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन अदेबानि नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गुबुनखौ फोथायनोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन दिनै पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अननानै फैगोन गुबुनजों रायखोमा जागोन गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन अदेबानि गोजोननायनि आंखालबो जागोन दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों